নেক্সট যিটো প্ৰমোদ বড়ো যে চিএম হ'ব, ইয়াৰ পৰা আপোনালোকে মানে ৰাইজে ইয়াৰ পৰা মানে প্ৰমাণটো ল'ব পাৰে। इउपिपिएल हान्जानि जानानै मा फोरमायगोन? दिनै जोङो बिश्वनाथ जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दिनै जोङो नैबे सिजौसा सेन्टारनिफ्राय मोनसे बाइक रेलि प्रग्राम लादों। दा बेयाव जोङो नैबे जोंनि जिथु इउपिपिएल जि कर्मिफोर, दिनै 1000नि बारा दिनै नैबेयाव जोंनि कर्मिफ्रा बाइक सालायनो थाखाय ओंखारबोदों। दा बेनिखायनो जोङो बेजों मोनसे रोखा फोरमायनो हायो जे फैबाय थानाय जिथु जे इलेकसन 22 तारिखआव जे एबार नेक्स्ट गोदानै जोंहा प्रमद बर'आ जे चिफ जाफिनगोन, बियो दिनै जोंनि नैबे बाइक रेलिनिफ्राय फोरमान खालामनो हायो। आरो जोंनि रौतानि बिजाथि मानगोनां डक्टर निजोर चौधुरिया जे देरहागोन, बियो खाथां जाबाय। मानोना जोङो नैबे ओनसोलनिफ्राय जिहेथु जोङो 9000नि बारा जोङो भट हरनो थाखाय, ट्रेक्टरनो भट होनो थाखाय रायजो राजाफ्रा रेडि जानानै दङ। दा बेनिखायनो दिनै जोङो खाथां बुंनो हायो, मानोना दिनै नैबे बाइक रेलि ओंखारनायनिफ्राय नोंथांमोना नुदों गोबां रोजा रोजा माने जोंनि रायजो राजा आरो इउपिपिएलनि जि सोद्रोमाफोर दिनै ओंखारबोदों, बेनो मोनसे फोरमान। बेसेबांसो गोजान हान्थिगोन? ओरैनो दिनै जोङो मोनसे टारगेट लादों जे नैबे सिजौसानिफ्राय जोङो नावमारासिम जे बाइक सालायनायनि सानदों, नाथाय समखौ नायनानै जों बेसेबांसिम थांनो हायो बेखौ जोङो नाजागोन। नाथाय नौमारासिम थांनो थाखाय बयबो जोंनि कर्मिफ्रा गोसो जादों, नाथाय जोङो टाइमखौ मेनेज खालामनानै हयथ' बबेबा मोनसे गेजेर जायगायाव जों फोजोबनायनि खोथा सिन्था खालामदों।